Hello friends, बरायबाय Bodo Job Info YouTube चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ। दा बे भिडिअआ जोबोर गोनांथि, नोंथांमोननि थाखाय जोबोर इम्पोर्टेन्ट मानोना गोबां बाथ्रा बेयाव हाबगोन जेरै नोंथांमोननि ADRE साख्रिनि सायाव आरो लोगोसे सोरखौ हमगोन हमा, माबादि सेलारिखौ हरफिननांगौ, माबादि इल्लिगेलाव थांदों बेनि सायाव कभार खालामगोन आरो Gr-4 रिजाल्टखौ होथ'ला, दा मानि थाखाय होथ'ला बेनि सायाव कभार खालामगोन, बेखायनो जों नायगोन अफिसियेल नटिफिकेशन। जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। जेब्लायबो साख्रिनि आपडेट नोंथांमोना बर' रावजों मोननो हागोन। बेनो जाबाय Bodo Job Info YouTube चेनेलाव। दा नोंथांमोननि ADRE काट अफ अफिसियेल डेट फैबाय, दा जों बेखौनो क्लिक खालामना नायनोसै जाहाथे गासैबो जोङो क्लियार जायो आरो बे जोबनाय लोगो लोगो नोंथांमोना 3.0 ADRE पस्टखौ गैयाब्लाबो 10,000 खाथियाव मोननो थांगासिनो दङ। दा जों नटिसखौ बेयाव क्लिक खालामसै, बेनो जाबाय रिगार्डिं द प्रोफेशनल रिजाल्ट्स होनना बुंदों, स' बेयाव जोङो क्लिक खालामनांगोन आरो लोगोसे नेक्स्टआव गोदान साख्रिनि बागै भिडिअ फैगोन, WCDनि मोनसे गोदान पस्ट फैना दङ, नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। स' दानिया जों नायनोसै, बेनो जाबाय ADRE अफिसियेल नटिफिकेशन, बेनो जाबाय नोंथांमोननि OMR शीट जिनिखि नोंथांमोना दाखालि चेक खालामखाबाय जानांगौ, दा बेनि काट अफ लिस्टखौ नोंथांमोना मोनसिगोन, बेनो जाबाय Gr-3 आव। स' नोंथांमोना क्लास 3 मिन्स माने बेनो जाबाय Gr-3 पस्टआव। दा नोंथांमोना बेयाव नायग्रोदिनै डेट ओंखारबाय 7 मार्चआव। 7 मार्चआव एबा गाबोन नोंथांमोना मोनसिगोन, बेनो जाबाय काट अफ लिस्टखौ, जेराव नोंथाङा दंना गैया नोङो लगइन खालामनानै नोंनि आइडिजों क्लास 3निखौ नायनो हासिगोन, डेट मिन्स माने Gr-3 आव। दा Gr-3 आव मा पस्ट दङ होनोबा HS लेभेलनि पस्ट दङ, डिग्री दङ, प्लास ड्राइभार पस्ट दङ। नाथाय मोनसे नोंथांमोना गोमानाय मोनदों, बेनो जाबाय क्लास 4। क्लास 4 मिन्स बेनो जाबाय Gr-4। दा Gr-4 रिजाल्टखौ होथ'वा, थाबैनो नटिस मोनगोन, नाथाय बेयाव Gr-3 होग्रोदों। स' Gr-3 होग्रोदों HS लेभेलनिफ्राय, हमना ला डिग्री लेभेल प्लास ड्राइभारा Gr-3 आव गोग्लैगोन, जेराव 10 पास लेभेलाव। स' नोंथांमोना गाबोन मोनसिगोन, बेनो जाबाय काट अफ लिस्ट अफिसियेल साइट बे मोननैयाव। स' नोंथांमोना चेक खालामनो दाबाव। दा Gr-4आ नोंथांमोननि एसे लेट जागोन, दा बेयावनो पेपार 3, पेपार 4 बेनिफ्राय पेपार 5 दङ। दा बावहाय पेपार 3 होनोबा नोंथांमोननि हायार सेकेन्डारि लेभेलनि Gr-3, बेनिफ्राय पेपार 4 जाबाय डिग्री लेभेल, बेनिफ्राय 5आ जाबाय ड्राइभार लेभेलाव होनदों, जेराव नोंथांमोना एसेबो कनफिउसन नाङा। दा बेनि काट अफ लिस्टखौ नोंथांमोना गाबोन मोनसिगोन, जेरै SD आव 90, 95, 102, 105 जि थाङो, नोंथांमोना गाबोन मोनसिगोन। स' दानिया Gr-4आ नैबेखौ होखांनाय लोगो लोगो नोंथांमोना बे सप्तायाव मोनगोन आरो जेब्ला मोनो बेबादिनो गोदान अफिसियेल नटिसआ थाबैनो ओंखारगोन, जानो हागौ थाबैनो ओंखारसिगोन, दा भिडिअ खालामनाय टाइमावहाय ओंखारथ'वाखै। दा Gr-4आव मा जामारगोन, गोबां माने एसे बेले बेजे दङ मा जामारगोन, जेराव गोबां खोथा ओंखारदों आरो सिमा बुंदों जे खायसे HS लेभेलसिमल'सो माने डिग्री लेभेलाव खालामनो हायो नालाय, क्लास 8 पासनिफ्राय लिगेलाव HS लेभेलसिम बेयाव साख्रि मोनो। दा बेयाव ओरैबायदि माखासे कन्डिसन हाबना दङ, सिङाव माखासे दोनखुमानाय जाथाय दङ। डिग्री पासफोराबो साख्रि मावदों Gr-4आव थांनाय बाराव 1.0आव आरो 2.0आवबो खायसे एप्लाइ खालामनानै आनजाद होदों। बाथ्रा जाबाय एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआव बिथांमोना हायार सेकेन्डारिल' होनानै गावनि क्वालिफिकेसनखौ दोनखुमानानै बिथांमोना साख्रि लानो नागिरदों बा मावदों। बे मोनसे इलिगेल जादों, मानो होनोबा फेक डकुमेन्टस होनाया जेब्लायबो गभर्नमेन्टनि नोजोराव लिरखायो गाइडलाइन्सआव जे इलिगेल होननानै, आरो जुदि हमजायोबा लिगेल एक्सन लागोन आरो लिगेल एक्सनाव जि आयेन दङ, स' नोंथांमोना बेयाव आन्डाराव थांनांगोन। स' दायो लोगोफोर आं मोनसे एग्जाम्पल होनो 01/01/2020 एबा नोंथांमोना बे टाइमावहाय एप्लाइ खालामदोंमोन, अके, माने बै समाव अफिसियेल नटिस ओंखारदोंमोन आरो नोङो 6 सेमिस्टार फरायगासिनो दङमोन, आनजाद जायाखैमोन, बेबादि कन्डिसन गोबां दङना। बै समाव नोंथाङा एप्लाइ खालामदों Gr-4आव, अब्ला नोंनि क्वालिफिकेसना HS पासल'मोन, माने आपडेट जायाखैमोन, मानो होनबा नों पास जायाखैमोन नालाय, अब्ला नोङो जेबो गिनांगौ गैया, नोङो लिगेलाव फैदों। मानो होनोबा जोंहा अफिसियेल माने नियम बायदिब्ला डेटखौसो लायो, बेनो जाबाय काट अफ डेट थायो। अके, स' नोंथांमोना जेबो गिनांगौ गैया जायफ्रा बेखिनियाव दंमोन, माने आन्डार ग्रेजुवेटमोन बै समावहाय, लास्ट सेमिस्टार फरायगासिनो दंमोन। नाथाय नोङो बै समावनो सेमिस्टार पास जाखाबाय, HS पास जानानै डिग्री जोबखाबाय, अब्ला नोङो एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआव HSल' पास होननानै थगायनानै जुदि नोंथाङा Gr-4आव साख्रि मावदोंबा एबा नोंथाङा साख्रि लानो थांदोंबा बेसो इलिगेल, अके। स' बेबादिखौसो भेरिफिकेसन खालामगोन होनना बुंदों, आरो जुदि हमजायोबा Gr-4आव साख्रि मावनानै नोंथांमोना लिगेल एक्सनाव एबा आन्डाराव थांनांगौ जागोन आरो। दा बेनो जाबाय नोंथांमोननि एग्जाम्पल, दा बेखौसो बुंदों, गासैबो बुंगासिनो दङ जे इउनिभार्सिटियाव भेरिफिकेसना जागोन, मानो होनोबा गासैबो डाटाया थाखाजोबो, जे नोंथाङा पास जाबाय जायाखै गासैबो डाटाया इउनिभार्सिटियाव थाखाजोबो, जेरै नोंनि पास जानाय लोगो लोगो मार्कशिट थायो, बार्थ सार्टिफिकेट थायो, बा नोंथांमोननि रेजिस्टार थायो बा एडमिट थायो आरो। दा जोबोर इजि, गभर्नमेन्टआ प्रसेसखौ लासैसो खालामो, एसेबां स्पिड खालामनो हाया। दा बे थांबाय मोनसे नाम्बार 1, बेनो सिमा बुंदों बे बाथ्राखौ जे गोबां कमप्लेन फैयोबा जानो हागौ गोजौ लेभेलाव भेरिफिकेसन खालामगोन इउनिभार्सिटियाव, बे बाथ्राखौ बुंदों आरो।
स' दायो गोबां कमेन्ट्स फैगोन जे बे बाथ्राया नंमारगौ नामा होननानै गोबां गिनाय मोनगोन मानो होनोबा बेबादि कन्डिसनाव साख्रि लानायबो दंखायो नालाय दा जोंनि हारियावल' नङा गोबां हारियावनो गोबां बे जाथाया जाना दङ गासैबो हारियावनो बेबादि कन्डिसन सेम जाना दङ दा 100% हमथारगोन बेबादि डाइरेक्ट बुङाखै नाथाय इनडाइरेक्ट बाथ्रा होनदों जे बिथांमोना समनि गेजेरजों खामानिखौ मावगोन देन स्किल टेस्टनि सायाव फैबाय दा ग्रेड 3 आव स्किल टेस्टआ दंखायो 25 मार्क्सनि दङ दा ग्रेड 3 आव स्किल टेस्टनि थाखाय एचएस लेभेलाव डिप्ल'मा गोनां डिग्रियाव डिप्ल'मा गोनां नोंथांमोना 100% स्किल टेस्टआ दङ स' स्किल टेस्टआ 25 मार्क्सनि दङ देन ग्रेड 3 आव खायसे डिप्ल'मा गैया नोंथांमोना स्किल टेस्ट लागोन ना लाया थांनाय बाराव टेस्टखौ लादों जायनोखि साख्रि मोननो गोबां माने खोन्थाहरदों जे स्किल टेस्टखौ लादों नर्मेल लादों होननानै बाट नोंथांमोना लाथारनांगोन देग्लायबो चान्सआ दङ आरो 99%आ चान्सआ दङ जाय डिप्ल'मा गैया स्किल टेस्टआबो बेखायनो प्रेक्टिस खालामबाय था दा नोंथांमोननिया 25 मार्क्सआ जोबोद गोनांथि मानो होनोबा फिसा फिसा 1 नाम्बार एबा 1 पइन्टआवनो गोबां साख्रियाव गालाङो बेखायनो जेसेबांनो हायो प्रेक्टिस खालामबाय था दा बेनिफ्राय समजों लोगोसे स्पिड जानानै नोंथांमोना पारफेक्ट जागोन एग्जामाव मोजां नाम्बार मोनाखैबाबो स्किल टेस्टआव 25 मोनोबा जोबोर हेल्पफुल जायो आरो खायसे एग्जामाव नाम्बार मोननानै स्किल टेस्ट हायाबाबो थालाङो दा बेनो नोंथांमोननिया 10 मेआव साख्रि मोननो थांगासिनो दङ बेनो जाबाय अल आसाम नायोबा 50,000 भेकेन्सिसनि एपइन्टमेन्ट लेटारखौहाय खानापारायाव होनो थांगासिनो दङ बेनो जाबाय 10 मेआव स' बेखायनो बयनिसिमबो अल द बेस्ट थाबाय बड' जब इनफ'निफ्राय आरो जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लादो जेब्लायबो साख्रिनि आपडेट नोंथांमोना मोननो हागोन